सावरायनायखौ खोनासंनानै लानि Happy New Year! Happy New Year बयनिसिमबो गोदान बोसोरनि बयनिसिमबो गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय नोंथांमोन बयखौबो दिनैनि 2026 मायथाइनि गिबि सानावनो नोंथांमोन बयजोंबो बालिमारि गामि गसाइगावनि रायजो राजा नोंथांमोन लोगोसे दाब दाब गामिनिफ्राय नुजाथिफैनो हानाय रायजो राजा नोंथांमोनजों दिनैहाय रंजाफानो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों नोंथांमोना गोजोननाय मोनदोंना मोनदों आंखौ जाय बिथांमोना बिदि भिडिअ लागासिनो बयखौबो दिन्थिज' बिथिं एसे बेक केमेरा खालामनानै जाहाथे आंजों लोगोसे नोंथांमोन बयनिबो मोखाङाव जा मिनिनाय बयबो नुयो नङा होमबा आंखौल' दा दिन्थि दे बयखौबो आसा खालामो बे गोदान बोसोरा दिनैनिफ्राय जोंनिखौ जागायजेनबाय बयनिबो न'खराव गासैबो सुबुं माहारियानो बुहुमाव आलो गोजोनै थांना थानो हाथों बा सुखुयै जिउ खुंलांनो हाथों आं बेखौनो आर'ज गाबो नोंथांमोना आंखौ लोगो मोननानै माबोरै मोनदों मोजां मोनदोंना Happy New Year बयनिसिमबो आं साफा लोगो हमगोन Thank you बयबो मोसानो रेडि ना बे खेबसे गोबारै बुंबाव Happy New Year बैथिं आगैमोना होनथाराखै मबाइलल' लागासिनो दाना बयबो फेसबुक क्रिएटर जाजोब्बाय नालाय बयबो मबाइल फन बयबो मा नांगौ डलार नांगौ ना सोर साबैसेया फेसबुकआव खामायनो आखाइ थिखोलाय